फोथायो आरो बिथांमोना सैथो होननानै। खिन्थु दिनैदि बिथांमोना फैयै फैयै माने असैथोआव फैदों। बेखौ माने दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो फोथायजोबनो हायाखै। खिन्थु 50%नि बारा जोंनि बर' रायजो राजाफ्रा फोथायो आरो माने बिथांमोना थगायग्रा जाबाय, आलदा लामाजों लांनो नागिरबाय हारिखौ होननानै। दा थिग बिदिनो आङो दिनै गोलाव बुंनो सानला लोगोफोर आरो गाइस। दिनैहाय बिथांमोना बुआखै बुआखै होनदों, दा बिनि प्रुफखौ आं दिनै होलांजोब्बाय। दा नोंथांमोना मा सानो दा कमेन्टआव माने एसे फोरमायनानै हरदो आरो। बायदों बेथ' बिसोरथ' माबा मोनथियाखिसैना, आरो मोनथिबाबो नंला जाबाय बिसोरो। खाख्रबनाय गार्ड थायोबा मोजां आरो। जालालि हास'जोब्बाय आं। खाख्रबबाय, खाख्रबबा गोरा जायो, गोरा जायो। बिराद मोजां मोनो सानाया। सानाय बायदि जायो नालाय। ओरैनो बे कुसुलनि डाक्टारा रोंखायालै आदा, जेबो मिथिखाया। सब बाजार थालांखा बे माबाना हस्पिटालाव मारै दंमोन नालाय। खनबा खानानै आराम जाबाय। माबा बेग बानाय बायदिसो मोनलाय लांबायलां। जाखाबायना बिनि खाना जोब्बाय आदा होमबा ना? ब्रादारखौहाय माने एथ'ग्राब बुनानैहाय मानो बुआखै होननानैहाय बुंखो। दिनै माने बुनानैहाय माने खामि हारा बायलायनायखौनो दिनै जों माने प्रुफ मोनबाय। बिथाङा ट्रिटमेन्ट होनायखौहाय जोङो नुनो मोनबाय आरोखि। बिन्दि सेलायनाय उदैयावहाय आथिङावहायबो थैनोबानो बाखि। मथा मथि बिथांखौहाय वार्निंसो होबावदों जाहैबाय, माने बुथारनानैहाय गारगोनसो बेफोरबायदि खौरां माने ससियेल मिडियायावहाय। जाय दिनैहाय माने बुंजानायखायनो दिनैहाय वार्निं होजानायखायनो बिथाङा दिनै माने गावनि खुगाजोंहायनो दिनै बुंना लाबाय, बुथारनानैसो गारगौमोन आरोखि। फार्स्ट वार्निं, सेकेन्ड वार्निंब्ला बिथांखौहाय सेकेन्ड वार्निंआवहाय बिथांखौहाय माने बुथारनानैहायसो गारगोन आरो मथा मथि बेबायदि होबावोब्ला बेफोरबायदि माने बुंदों आरोखि एबसुनि मानसिफ्रा। एबसुआ दिनैहाय माने मानसि बुग्रा, मानसिखौहाय खावनानैहाय लांनानै बुथारहैग्रा बेफोरबायदिसो जानो थांगासिनो दं नामा? बेनिखायनो मोजां लामाथिं बायदों बेथ' बिसोरथ' माबा मोनथियाखिसैना, आरो मोनथिबाबो नंला जाबाय बिसोरो। खाख्रबनाय गार्ड थायोबा मोजां आरो। जालालि हास'जोब्बाय आं। खाख्रबबाय, खाख्रबबा गोरा जायो, गोरा जायो। बिराद मोजां मोनो सानाया। सानाय बायदि जायो नालाय। ओरैनो बे कुसुलनि डाक्टारा रोंखायालै आदा, जेबो मिथिखाया। सब बाजार थालांखा बे माबाना हस्पिटालाव मारै दंमोन नालाय। खनबा खानानै आराम जाबाय। माबा बेग बानाय बायदिसो मोनलाय लांबायलां। जाखाबायना बिनि खाना जोब्बाय आदा होमबा ना? राम ब्रह्म ब्रादारखौहाय एसेग्राब माने बुनो गोनां गैयामोन। बिथांखौहाय माने एथ'ग्राब माने बुनानै मानो खामि हारा आथिं बेफोरबायदि माने जखम खालामखो। बिथांखौहाय बुसे बुनानैहाय आरोबाव माने बुआखै, खामि हाराबो बायाखै बेफोरबायदि माने एल'केसन होदों आरोखि प्रेस मिट होनानैहाय एबसुनि मानसिफ्रा। ओमफ्राय मा बुंबावदों माने 7जन हिनजावफोरजों नारि केलेंखारि बेफोरबायदिबो माने एल'केसन होदों आरोखि प्रेस मिटआवहाय बिथांमोना। बिथांमोननि बुंनाया मोनसेबो सिद्दथा नङा, बिथांमोननि बाथ्राफ्रा सिखावनि सालाय बायदिसो आरोखि, नंखाथारा। दिनैहाय जों प्रुफ मोननो हाबाय। बिथांमोना मोनसेबो नारें केलेंखारिनि मोनसेबो प्रुफबो होनो हायाखै। ओमफ्राय बुवाखै होननानैहायबो दिनैहाय बिथांमोना प्रुफबो होनो हायाखै। नाथाय दिनै बुदिराम ब्रह्मखौहाय जों नुनो मोनबाय, दिनै बिथाङा ओरैबायदि बुजानानैहाय आजार जादों, बेगेंफ्रा बायदों। बेफोरनि ट्रिटमेन्ट नोंथांमोना नुखाबाय ससियेल मिडियायावहाय। दिनै बिथांमोना समाजखौ फोसाबनो नालागे दिनैहाय माने मानसिफोरखौसो गाज्रि खालामनो दिनैहाय बिथांमोना ओंखारगासिनो दङ। दिनै जों नुनो मोनदों जायफ्रानाखि हिनजाव खारदों, फिसाय खारदों, बिसोरखौ माने हमनानैहाय बुनो हायाखै। जुवा गेलेनाय, थिर खेला होनाय बेफोरखौ दिनैहाय माने दबथायनो हायाखै। बिथांमोना दिनैहाय माने बेफोरखौनो कन्ट्रल खालामनो हायिया दिनै माने दुखुनि बाथ्रा। दिनैहाय माने नंखाय बाखाय इउटुबारफोरखौहाय नंखाय दाय खालामनानैहाय बिथांमोना बुनाया मोनसे बियो गाज्रि मोनसे साइन्स आरोखि। समाजनि मानसिफोरखौ बेफोरबायदि माने गाज्रि नोजोर होनो मोना। हामबायसै बिदिब्ला, thank इउसै।